खुलुमबाय लोगोफोर, आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। दा आं साम' खननो थांनो नागिरदों आरो दैमायाव। बिदिब्ला आङो थांबाय थानोसै। दा दैमासिम आंना लोगोफोरा दैमा खाथिनिसो नालाय, नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनो मोजां मोनोबा अननानै जोबजासे नायलांबाय था, स्किप खालामालासे। थांबाय थानोसै। जोंनि गामिनि लामा बियो। दैमाया बै खनायावनो आरो। आं दा दैमायाव मोनफैबाय नै। जोंनि दैमाया बिराद खुरख्लाजोब्बाय आरो दैज्लाङाव दैबाना जासिगोन नालाय। आं दा लोगोखौ नेहैनोसै, ओंखारनो नागिरदों बियो। लोगो माने लोगोथ' नङा आरो आनैसो जायो आङो, होमबाबो लोगो बायदिसो थायो जोङो। जोंनिफ्राय हाजोखौ बिराद मोजां नुहुरो आरो स्रां स्रां नुथारो। सान्दुं दुंबाथ' दा अखा दोमैदों नालाय। दै बानायनि थाखायनो बिसिनि न'आ नायलाय नै आबरफोरनि बायदिसो जाबाय। बैसां न' लुनो गोनां जायो आरो दैबाना जाजोबो ना। दा जोङो साम' खनगासिनो दङ। साम'आबो बारा गैया, दै थौब्लियावसो एसे एसे मोनबाय। गोथौआव नागिरदोंमोन जोङो, गोथौआवबो बारा मोनबोनाय जायासै आरो। खनगासिनो सानैजों। नागिरलाबायदों, बाराखौनो मोना। बिराद मानसिफ्रा गुरनानै लाङोना, सामफ्रामबो गुरफैबाय थायो दैमायाव। मोनलायलाया जों मालाबा नागिरनो थांबा। एसे गिदिर गिदिरानोमोन साम'आबो। सानैजों नायलायलायबाय जों साम' खनखांनानै फैबाय न'आव। न'आव माने बे आनैमोननि न'आव आरो। दालां बारलायनांगौ नै। जों दा साम' खनखांनानै नै मथा मोनानि न' मोनफैबाय। साम'खौबो बारा बुरजा मोनासै, दैया एसे माबा नालाय, गोथौ जादोंमोन नालाय। थौलेयासो मोनबाय आरो बैसां न'आ। साम'खौ लखबलाय, बेसे बुरजा जाखो? एसे मोनदोंथ' आरो आधा केजि जागोन दा। नाबो मोनबावलायसै, नाबो मोनबावदोंसो आं खननाय, आं हमनाय नाया। सफारिया मोजां मोजां जाना दङ, थाइनै थाइथामसो एसे बुरजानो दं माथो। आं दा खानो र'। लोगोफोर, नैबे बिबारखौ मानसिफ्रा बुङो बैसागुनि सिगाङावल' बारो, खिन्थु आंनिया ओंखारबाय थायो आरो गेजेर गेजेर मोनसे दा मोनसे ओंखारनानै दङ नै। बेलेगफ्रा ओंखाराखै बारु। फुल गायदोंमोन आं, हाग्रा जाजोब्बाय अखा हानानै। थांगासिनो बिजिथि दाहानाव न'निफ्राय ओंखारबोबाय आङो।
सोदोमस्रिखौ ओंखाराखा होनना बुंदोंमोन आं फैनानै दखान मोनफैबाय जों सिनारिनि नायदोब्रा बबेखौ नै लोगो मोनबाय आङो सोदोमस्रिखौ जों सानैजों दा बेरायहैनोसै डिस्टिलानाव एसे खामानिबो दं आरो आंना जों दा थांबाय थानोसै मा ओंख्रि जानाय बावबाय फिसा दंबावोसो बेखौ बारग'नांगौ नै आराम खोनासंथारगोन दे जों मोनफैबाय नै बिस्थिया न'आव बिस्थि गाननो मा खालामदों देखायनोसै आंखौ नै बिस्थिया मालाय फुजानि ब्लाउस सुदो हारसिंनो सोलोंदोंबो एसे रोंहांबाय आरो बारा रोंथाराखै आरो एसे नायहरब्रा गरमदों नामा बिरादनो नोङो फांखा लालायदों माथो दे माबार दिहुन फुजाया बारा गोबाव गैलाना आंबो एसे गाननो मोनो खोमा जाहांबायानो सारिनि आरो बियो ओमफ्राय दख'ना बानायबाय खावसेखौ बियो ब्लाउस सुटमोन सारिमोन आरो कमेन्टआव हरदो माबायदि नुदों एसे आंनि थाखायथ' आं मोजाङानो नुदों गानबा बिराद समायगोन बिस्थिजों आं फसायबाय आरो आं भिडिअखौ बारा गोलाव लानाय जायासै लोगोफोर नोंथांमोना आंनि दिनैनि ब्लगखौ माबायदि नुदों अननानै कमेन्टआव खोन्थाहर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बेबायदिनो आंखौ सापर्ट होलांबाय थागोन होननानै आङो बयनिसिमबो आसा खालामनाय थाबाय